जों बर' माहारियाबो जे फिथाइ सामथाइजों सोमोन्दो दं, बियो जों बर' माहारिया जे दाउमा दाउसाजों सोमोन्दो दं, बेयो दिनैनि सानाव बेरखांदों। जोङो फुङावनो सिखारनानै जोंनि जि आंगो जिब जुनार बेफोरखौ खोब मोजाङै मान होनानै, जायखौ जोङो लानानै आबाद मावनानै थांनानै थायो, जायखौ लानानै बर' माहारिया गोदोनिफ्रायनो आबादजों सोलिबोदों, जोंखौ आइ आफामोना जोनोम होनानै फेदेरबोबाय, फोलावलांबाय, बिथांमोना बै जे मोसौ गलिनिफ्राय जागायनानै, मोसौखौ थुखैनायनिफ्राय जागायनानै, बेवहाय जिहेथु जोंहा फिथाइ सामथाइजों सोमोन्दो दं, बिफां लाइफांजों सोमोन्दो दं, दिनैहाय मोसौखौ लावथिजों बुवाखै, मोसौखौ मोनसे मोजां माला गानहोदों। बे जाबाय फिथाइ सामथाइनि, बेदरनि, बेबायदि बेफोरजों जोंहा बर'आ गोथौयै सोमोन्दो दं। आरो बैफोर खोथाफोरखौ जोंनि आबै आबौ, आदै मादैमोना जोंनि इयुन जोलैनो फोरोंलांनांगोन। जोङो मोसौ थुखैखांनायनि उनाव फैनानै जोंहा जे फिथाइ सामथाइजों सोमोन्दो दं, जोंनि आंगो जाग्रा फिथाइ महरै बा आदार महरै, बिखौ जों मोजां मोनफुंनो थाखाय आक' बेयाव फैनानै जिगाब दायनैसो लानानै बिखौ जे साफ्रे साफ्रे खानानै दोनो, बेखौ जे जोङो अनो, बेवहाय फिथाइ सामथाइ, बिफां बिलाइ, बियो जेन रावजोंबो नाख्रेब जाया बा बिनि बिबारा जाहाथे उराया, जों मोजाङै मोजां मोनजायो, बे नोजोरखौ लानानै जोङो बिफांखौबो सेभ खालामो। दा दिनै बे समाव जोङो नुयो, गोदो गोदायनि जोंनिनो बर' सुबुंफोरा, बर' दैदेनगिरिफोरा, बर' देंखोगिरिफोरा बेफोर बाथ्राखौ देंखोनि गेजेरजों, मेथाइनि गेजेरजों जोङो दाबो खोनासङोब्ला मिन्थिनो हायो, बुजिनो हायो। जोङो दाउ खौवौजों सोमोन्दो गोनां बर' सुबुं, जोङो बिफां लाइफां खिलिनाय आरो सिरिनायजों सोमोन्दो गोनां बर' सुबुं। जोङो बे जि जिगाबजों जोंनि आंगो मोजां मोननाय बिफां, मोजां मोननाय फिथाइफोर, बे बानायखांनायनि उनावनो दानिया दिनैनि समाव जोङो खोब रंजानाय, मोसानाय, मान बावनाय आरो मान होनाय, बोर होनाय बेजों थाङो। आरो लोगोसे दिनैनि समावनो मोनाबिलि समाव बे जायखौ जों मोजां मोनो, जायखौ जोङो गावनिनो आंगो होननानै गनायनानै लायो, बे मोसौ गलिनि बा मोसौफोरनि जि खानाय फागा, बे फागा, आरोबाव बै मोसौ गलियाव जाहाथे जेबो बिजानुफोर थानो हाया, बेबायदिहाय गोबां बिफां लाइफां सुगोनां। आरो जोङो साननो हागौ जे माइखौ सौनायनि उनाव जुजाय ओंखारो, बे जुजायाबो बै समाव खामानि होयो। गोबां बिफां लाइफां जोङो बुथुमनानै थुफा महरै सावनानै बेनि उखुन्दैखौ सिबस्रांनानै होयो। आरो बेयो उखुन्दैया थांनानै जुदि बिफां लाइफां बा जोंनि सोरगिदिं थासारियाव जोंनि गाज्रि बारहावाफोरखौ जे बोस्रांनानै होयो। दा बेफोरो जोंनि मावनां हाबा आरो बेफोरखौ जों लांबाय थानो हानांगोन। बेनि उनाव जोङो मोसौ फागाखौ बै थफानि गेजेरजोंनो बाउनानै दोंफा दोंफा जि जायगायाव जोंनि आंगो मोसौखौ खायो, बेवहाय जोङो फागाखौ सोलायनानै होयो। दा बिदिहाय जोंहा नेम दङ। गाबोननि समाव फैगोन, गाबोननि समाव फुङावनो दुगैस्रां लोबस्रां जोङो जोंनि जि आंगो इसोर, बे इसोरखौ गोसोखांनानै, इसोरनो मान बावनानै, बाथौ हारिफोरा बाथौआव, ब्रह्म धोरोमारि बिथांमोना जयग' होनानै, बेवहाय जोङो गावनि जि थांनाय सम, जोंनि थांनाय समा जेरै थांदों, फैनाय समा बेनिख्रुइ साबसिन हामसिन जानांगौ, बेखौ हास्थायनानै इसोरखौ गाबज्रिनानै जोङो गिदिरफोरखौ मान होयो, उन्दैफोरनो बोर सारस्रियो। बे हुदाफोरखौ जों लांनांगोन आरो बोथोर गोदानजों लोगोसे जोङो मोसायो, रंजायो। आरो मोसानाय रंजानाय जोंनि जि न'खर, जोंनि जि गामि आरो जोंनि जि समाज, बे समाजाव जों मोजां मोजां आब्रुथि लाबोनांगोन। जोंनि जि गावनि आंगो रोजाबनाय मेथाइ, बे मेथाइफोरा आरजाथावै जानाङा। बे मेथाइफोरा उन्दै उन्दैखौ थुलुंगा होनाय, उन्दै उन्दैखौ दावगालांनो खाबु होनाय, गिदिरफोरखौ मान होनाय, गिदिरफोरखौ मान बावनाय आरो बियो जुगामि जानांगौ आरो बेखौ जोङो जुगामि खालामनानै लालांनांगोन। दा बै जोंनि जि मोसानाय, मेथाइ खननाय, बेजों लोगोसे जोंहा आंगो बर' हारिनिनो दामग्रा दामजुफोर दङ। बे दामजुफोरखौ जाहाथे जोङो बयबो बाहायलायनायनि गेजेरजों जोङो दावगालांनो हायो आरो बै दामग्रा दामजु आरो जोंनि रोजाबगिरि, बे रोजाबगिरि बिथांमोनाबो जुदि उन्दै समनिफ्रायनो जाय रोजाबगिरि बिथांमोनखौ जोंनि उन्दै उन्दै फरायसुला फरायसुलिफोरा नोजोर होयो आरो नोजोर होनानै बेबायदिनो मेथाइ रोजाबनो, बे गेदेरफोरा खननाय बायदिनो मेथाइ खननो, मोसानाय बायदिनो मोसानो, दामनाय बायदिनो दामनो खोब नाजायो। दा ओंखायनो जोंनि गिदिरफोरनि जि मोसानाय, रंजानाय, दामनाय देनाय, बियो थुलुंगा होनाय जानांगोन, मानोना जोंनि इयुन जोलैफोरा बेखौ सोलोंनानै लायो।